नैबे मजाबारि जि सामथाइबारि मजाबारि जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्ट बेयाव आं दिनै माने मोनसे गोदान खुमुथि जाय खुमुथिया दिनै छात्र संगठन मोनसे बे खुमुथिखौ गोदान दानाय जादों बेयाव आंखौ माने जाय स्टुडेन्टफ्रा दिनै मेट्रिक पासआव मोजां पार्सेन्ट लानानै दिनै पास खालामनानै थांबाय बिथांमोनखौ माखासे मोजां बुजायनो थाखाय बा माबा मोनसे फोरोंनो थाखाय नैबेखौ लानानै आंखौ लेंहरनाय चिफ गेस्ट हिसाबै लेंहरनाय हिसाबै आङो बेवहाय नुजाफैनाय जादों मानो होनना बुङोब्ला बिसोरो दस्रा हारि हिसाबै जोङो बर' जानानै जों बर'जोंबोल' लोगो लालायबा जानाय नङा मानो होनना बुङोबा जोङो दस्रा हारियाबो जों बायदि मानसियानो नैबेनि थाखायनो दिनै जोङो दस्रा हारि होननानै आङो मोनसे जोंनि बर' कालचारनि जि आर'नाइ बे आर'नाइखौ दिनै आं बिसोरनो होफैदों जाहाथे बिसोरबो बर'आबो बिदि माबा मोनसे होननानै बेफोरबायदि साननाय फैयो बेनि थाखायनो आं जाय बिथांमोना दिनै आंखौ बे प्रग्रामाव लिंहरदों आलासि महरै बा चिफ गेस्ट हिसाबै बिथांमोनखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों बिनि थाखायनो बिथांमोननि जि प्लानिं जि फरायनाय थांखि बेफोरबायदि बिथांमोना आवगायलांबाय थानो हायो आरो गुबुन जायगाफ्रावबो गोबां मानसिफ्रा बिदिनो पार्सेन्ट लानानै बा मोजां फरायनानै मोजां आवगायलांनो हायो आरो जाय बिथांमोना दिनै गोबां मानसिफ्रा बिदिनो सोरबा फेल जादों सोरबा बिदिनो पास जानानै थांबाय फेल जानायाबो नार्भास जानो नाङा मानो होनना बुङोबा मोनसे थांखियाव सहैनो थाखाय मोनसे प्लानिं बा थांखि बा आवगायनाय मोनसे गावनि मोनसे चेलेन्ज होननाया थानांगौ आंबो गोदोनि समाव जेब्लानाखि आं उन्दैनिफ्राय आं खस्थ' फरायबोदों बे समाव आंबो बिराद खस्थ'यै मोनबोदों फरायनाय समाव बेसेबां खस्थ' जायो बिमा बिफाया बेसेबां खस्थ' मोनो दिनै गावनि फिसाफोरखौ फोरोंनो थाखाय मोनसे थांखियाव सहैनो थाखाय बिमा बिफाया बेसेबां खस्थ' खालामना दिनै फिसाफोरखौ फोरोङो बेफोरबायदिखौ दिनै जों गोसोआव लानांगोन जोंनि इयुथ जोहोलाव सिखोलाफोरा मानो होनना बुङोबा बिमा बिफाया मोनसे थांखिखौ लुबैयो जे फिसाखौ फोरोंखांनायनि उनाव जों सानसे समाव फिसानि जि थांखि मावनाय बे थांखियाव सहैयोब्ला जोङो फिसाफोरजों जोङो मोजां जाथिनि थाखाय हारिनि थाखाय गामिनि थाखाय जों डेभेलपमेन्टखौ मोननो हागोन बा गामियाव जोङो रेसपन्स मोनगोन बेनिखायनो जों बिमा बिफानि माखासे साननायफोरखौ जाफुंहोनो थाखाय जोङो मोनसे प्लानिं मोनसे थांखि बेखौ जों लानानै जोङो अराय सम जों आवगायलांनांगोन नै बेनि थाखायनो आङो बेखौ माखासे खोथा बुंनो थाखाय दिनै बे मजाबारि जि सामथाइबारि मजाबारि बे मजाबारियाव आंखौ लिंहरनायलाय बेयाव आं दिनै नुजाफैनाय जादों बे जाय बिनाय मोनदों আমাৰ নিচিনা ছাত্ৰ ছাত্ৰীক আমি বহুত মেক্সিমাম 12জনমান আছোঁ আমি কেইজনমান বহুত ভাল ৰিজাল্ট কৰিছে আমিও মোটামুটি কৰিছোঁ বহুত ভাল লাগিছে আমাক উৎসাহ উদ্দীপনা দিছে এইটো লৈ আমি খুব গৌৰৱান্বিত হৈছোঁ আগন্তুক দিনত যাতে আমাক এনেকৈ উৎসাহ দি থাকে এই আৰু যথেষ্ট ভাল লাগিছে আনন্দ লাগিছে আৰু আমাৰ লগত 5জন আমি ফাৰ্ষ্ট ডিভিজন পাইছোঁ ফাৰ্ষ্ট ডিভিজন পাই পেলাই যথেষ্ট আনন্দিত কিন্তু ইয়াৰ ভিতৰত আমি প্ৰায় দুখীয়া পৰিয়ালৰে ল'ৰাই বা ছোৱালীয়ে হওক আমাক অলপ যদি কোনোবাই সহায় সহযোগিতা আগবঢ়াব পাৰে আমি যথেষ্ট ভাল পাম আৰু কি যাতে আমি উচ্চ পদবীলৈ আগবাঢ়ি যাব পাৰোঁ এইখিনিয়ে মোৰ আশা नोंथांमोनहा जेएनएम एनएम नार्सिं फरायनो गोसो दं नामा जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार एसएएम कलेजाव मुं थिसनदो बे फरायसालियाव 2निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो